सुप्रिया चौधुरी थांनाय 12 तारिखो और जे बुथ सेंटर नहते बेलुट को चिनी ईवीएम तलां थांफ्रु जे बास तलां थांगो फातानि बरक आ बास साका कारण अब तो इलेक्शन नि कमिशन नि गाड़ी और तो इलेक्शन कमिशन नि जरा जे बुथ नानाय बरक सिम काइमानो कार फातानि बरक कारिखा ए कारिखा का चिनी जरा वारियर्स रक इंक्लूडिंग चिनी सुप्रिया चौधुरी बोल और तंगमानी एक बरक प्रतिबाद खेलेका या प्रतिबाद खाइपुरो का गोबां चिनी वारियर्स न जरा वाइट टेप नि वारियर्स न सिकला न मारखे बुका पुलिस टियासार का माने कल्पना नि बायरे का बुका एकाय खरकसा सुप्रिया बो बुजाखा एवं बन उकलके खरसे टियासार और 9 बेटालियन नि जों साइमाखा एकाय बन थांगे उकलके लाठी का खूब मनमन्त तिरपारानि लाई बुमाबो मुति गथना गथियाको जे खरकसा बुरी बुसाई तो माने उकलके थांगे टियासार लाठी माने अब बिलाय न अब माने खूब दुखजनक सबसे जों म आश्चर्य खा जे त्रिपुरानि मुख्यमंत्री तथा स्वराष्ट्र मंत्री अबनति तीन खाइछपन कक तीन जरा सायाको एकाय अब तो बिनि रेसपन्सिबिलिटी बसानानि दरकार अलरेडी निर्वाचन कमिशन थाने चिने अरनि कैंडिडेट बरम गनां जे देवजित त्रिपुरा डीएम नि थाने एवं एसडीएम थाने रिटार्निंग ऑफिसर थाने अगथनान्ति कैसा राइट एंड कैसा कमप्लेन रिजाखा तिनी फुंगय कर ताबु सुप्रियानि नगद तंगै नां डिजिपि कक सालायका कैसे ताबु किसुकन फरायखायनो चिन टीडब्ल्यूएफ नि लिडार सुनतलाङै जों एसपी कक सालाय फुंगां एसपी कक सालायका खायख्लाय जों जस्टिस नायो गोबां मा जागा गोबां मा बुरै रक हमते गथना गथियो जों अबने प्रतिबाद खयो सुप्रियानि साको जे गथना दिन खायमाने जों मन सेलेंगो जों मने प्रोटेस्ट खायो एवं जों जस्टिस नि बागै जों लड़ाई खालायनाय बेलायनो सेलेंमासिजा गतना अंखा कारण राज्यनि स्वराष्ट्र दफ्तर एवं पुलिस प्रशासन जेबाबे सिनि बुरै रकनि उपर सिनि अरनि बुकुक सुप्रिया न उंक्लकति खासिगै फायै लाथिरि फायमानि आबोसं वानसुगै माया जे त्रिपुरा राज्य पुलिस प्रशासननि उपर जों बुरै रक याखायबा टीडब्ल्यूएफ रक जों बर्षा नाहारि मानलिया कारण चिनि माननीय मुख्यमंत्री नुगै दङ मुख्यमंत्री तो जतनि बागै नं नाबले ब सारा त्रिपुरा राज्यनि जत बरकनि बागैनो मुख्यमंत्री जतनि बरकनि सुख दुख सुबिदा असुबिदा नायनायनि बागैसो पियाबा जों नुखा दाबोसो जरा स्रिंगाय दङ आबोनि बागै ककथायसा साया आबोनि बागैनो जों दिनैसिनि बुकुक सुप्रियानि अर मा फाइलायका नायनानै हिनै चिनि टीडब्ल्यूएफ फुल टीम आबोनि यागल जों दाबो एसपीनि आरो थांनाय जों नायो अबोनि सुप्रियानो जेबाबे बुरखा लाथिरिका ताई चिनि बिनि लगे तंने चिंता को रखनबो अब हाय इलेक्शननि समय एडीसी एरियानि बायरेनि बर रक फायो नन एडीसी नि बर रक फायो अब हायके हामला खायो बुट खकनानि नायमानि अब बेलेखिनो सेलेंमासिजा बेलेखिनो साया आपने बागै जों टीडब्ल्यूएफ आपनो प्रतिबाद खायो जों आपनो सेलेंगो जों नायनाय चिनि टीडब्ल्यूएफ जत दिन पर्यंत चिनि बुकुक सुप्रियानो बुमान बिचार माया साक पर्यंत जों आबोनि बागै जों जबाव अंखरनाय जों रेडी दङ चिनि जत टीडब्ल्यूएफ आसक न